खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 18 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै खामानिफोरखौ गोदान गोहो आरो साहसजों फोजोबनाय जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मान मोनगोन आरो नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया जोंगोन। फालांगियाव मोनसे गिदिर गोरोबथा जानो हागौ। नखरनि आबहावाया गोरोबनाय आरो मिनिनायजों बुंफबगोन। मोजां मोनलायनाय जिउआव फोथायनाय आरो गोदैया बांगोन। सानस्लाबै राङारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोजा गाब। वृषभ राशि। नोंथांनि खस्थ'आ आबुं जायै खामानिफोरखौ फोजोबगोन। नोंथांनि बसआ मावख'आव नोंथांजों गोजोनगोन। फालांगियारिफोरनि थाखाय फेहेरनायनि गोदान खाबुफोर सोमजिगोन। नोंथाङा नखरनि सासे देरसिन सोद्रोमानिफ्राय थुलुंगा मोनगोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जानाया गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै मानसिफ्रा नोंथांनि सानस्रिजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव जाफुंसार जानो हागौ। नखरजों मोनसे जर'खा जायगायाव थांनो सानथांखि बानायनाय जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना मोनफुंनायफोरजों बुंफबगोन। जायफोरा साख्रि सोलायनायनि बाथ्रा सान्दों बिसोरो मोजां खाबु मोनगोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव जाफुंसारनाया फैनो हागौ। नखराव मोनसे रंजालु आबहावा थागोन। जुलि जानाय जिउआव खाथिया बांगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि खस्थ'आ फिथाय होगोन। खामानि मावथायाव नोंथांनि सानस्रिफोरखौ बाख्नायनाय जागोन। फालांगिरिफोरा गोदान अर्डार मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनि उन्दैफोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनाया सुस्रांजागोन। सावस्रिया सरासनस्रानिफ्राय साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सहायनायनि बान्थाखौ मोनगोन। खामानियाव हेंथाफोरा जोबगोन। मोनसे गोदान रादाय खानाया फालांगियारिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नखरजों गुन गोनां सम हगारगोन। हाबानि थाखाय आरजाथाव सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। सावस्रियाव जौगानाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। तुला राशि। दिनै खाफालआ नोंनि फारसे थागोन। नोंथाङा मावख'आव गोदान बिबानफोर मोनगोन आरो नोंथाङा बेफोरखौ जाफुंसारै मावफुंगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव सोमोन्दो थागोन। गोरोबलायनाय आरो अनलायनाया सोमोन्दोआव थागोन। राङारि आयदाफोराव जौगानाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। नोंथांनि फोथायनाया बांगोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबुफोर फैगोन। नोंथाङा फालांगियाव सासे बाहागोगिरिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां थागोन। सावस्रिया समानथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गोजा गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि जिउ राहायाव दावगानायनि खाबुफोर दं। फालांगियारिफोरा दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरनि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव रंजानाय थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसर गाब। मकर राशि, गोदान खामानि जागायजेननायनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा मावख'नि बैसोगोराफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा नखराव गावनि बिबानफोरखौ मावफुंना मान मोनगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव गोदै थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनै गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा जाफुंसारगोन। साख्रियाव बाख्नायनाय आरो मासि जौगानायनि जाथावना दं। फालांगियाव मोनसे गोदान रादाय खानाय मोनगोन। नखरजों गोरोबलायनाया मोजां जागोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव आंगोथिया बांगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा सोरजिलु हाबाफोराव जाफुंसार जानो हागोन। खामानि मावथायाव नोंथांनि सुबुरुनफोरखौ बाख्नायनाय जागोन। मोन्नाय रांनि थाखाय फालांगियारि थाखोआ गोजोननाय मोनगोन। नखराव मोनसे धोरोमारि आबहावा जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। सावस्रिनि फारसे जुनिया नोजोर हो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।